हेलौ गाइस, गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो। माथो साबस्क्राइबारानो आंना बारायथाराखै। प्लिज अन्नानै लोगोफोर साबस्क्राइब खालामनानै होलांदो। मोजां मोनदोंबा नायलांबाय थादो। ओमफ्राय मा मा देखायनो हायो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै। ओमफ्राय आं दा दिनै सौराय एवनो नागिरदों आरोना, सौराय बन लांनो फैदों आं। नै जोंहाना बना इदिसो ओरै लामना दोनदों आरो अखा हायो नालाय, ओंखायनो बेयाव लामनानै दोनदों आरो। ओमफ्राय आं दा गोरान गोरानखौ बासिना लांसै आरो। नै लोगोफोर, आं सौराय एवनो नागिरदों आरोना। नै सौरायाबो माने माइखौ रुनानै सौनायमोन आरोना। नै माइरंआबो गेब्लेजोबदो लोगोफोर, एकदमबारे मा होनो सान्दुङाव सानसेल' लामनाय जादों नालाय, सान्दुङानो बारा गैथारामोन। ओमफ्राय ओंखायनो गेब्लेदो नामाथाय, गेब्लेदो आरो। ओमफ्राय नै दा लखबनोसै आङो, एसे सुस्र'ना लानांगोन नालाय, सुस्र'नासो दे एवनांगोन नालाय। ओमफ्राय नै दा लखबबाय, बारा बुरजा गैला लोगोफोर। दाउनोबो एसे होबायना आङो, नायस'नाखिसै, दाउनो होनानै दोनबाय मालाय। नै एसेल'सै आरो, सेरथामसो जागोन नामाथाय, एसे बारा जागोन खोमा सेरथामनि। नै दा बेखौ आङो सुनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर, सुहैनोसै। नै एसेल' जासिगोन आरो फिथा गुन्दै। ओमफ्राय नै लोगोफोर, आं दा सुखांबाय आरो, सुखांनानै ओमफ्राय दा एवहोलांसै आरो। नै सुनायखाय कालारा एसे बेलेग खारबाय आरो सुनायखाय, नङाबा सुयै समाव एसे गोमोमोमोन। ओमफ्राय दा एसे फुस्लांस्लां जाबाय। नै दा अराबो रेडि जाबाय, सारायखौ जानहरनोसै। नै लोगोफोर, स्टार्ट खालामसै आरो आं। नै बेजों मोनसे होग्रोनोसै ना होबावनांगोनसो दाय, दुंबाय आरोना सारायानो। एसे होबावनोसै र'। दानिया एरनोसै आङो। र' हासिबाबो जालाय लाङाखै नै। स्टार्ट खालामबाय आरो। नै लोगोफोर, एरगासिनो आरोना, जायाखैनो दाबो एफा गोबाव एरबाय दं आं। नै अराबो बारा मोजां जायाखैमोन, नै दासो एसे जोंबाय, एरगासिनो आरो दा। नै लोगोफोर, बायगासे एवखांबाय आरो, एखे माइरंआनो गेब्लेजोबथारदोंमोन। ओमफ्राय दा मिक्सार मेसिनाव देगोन आरो आङो। बिदिबा एवबाय थानोसै आं। नै बेखौ नायलाय, अर खाथियाव दाउखौ अरजादों, मालाया गरम नामा जादों नै। सौराय एवनाय समाखै नामा? अरसो सायनो फैखादों नोङो, मालाया गरम नामा जादों। सौराय एवनायखौ नुवाखै? आंहा नै गोलोमनानै जोंख्लाबजोब्बाय मानसियानो। ओमफ्राय इहा इदि अर सायनो फैबाय आरो। माइब्रानि ना मानि? खारना थाहैनानै बेसेबा गोबाव गोदाव सोराव दखानाव मानसि लेंहरबाय थायो। ओमफ्राय आंहा इ सारायखौ बोख्लायलाय गालांलाय बोख्लायलाय थांलाय बिदि थांबाय थानांगौ आरो। सोरावनो रागानो गोरलै गोरलै थेदि थेदि मानसिफोरजों गेलेना थानो लाजिया इयो साला। ओमफ्राय दा अर सायनो फैदों, गोजांदों, रागा जोंबाय थादों, अर सायनो फैयाखै ना। अर सायनो फैदों। मानो अर सायनो फैयाखै नोङो? फैदो होनदा नों अर सायनो होमबा मानो नों तुल लानाया जिरायफैदो? बे सौराय एवनायखौ नुवाखै? सौराय एवनायाव दै। लोगोफोर, मोनायावबो इयो अर सायनो फैयो आरो, ओरैबायदि नै इयाव मालाया गरमनानै मा जायो, बेहा अर सायनो फैयो। दा मा होनो? बाक्सा जिल्लानि। बै हासिब फिसाजों एरनायाव मोजां मोनथाराखैमोन आं, ओमफ्राय खोस्लिजोंनो एरबाय आरो, खामथाबबाय हले, थाब थाब एरनांगौ। माथो फिथा सौराय एवनो फैदो। आं बे दै गांदो लोङाखै। ओमफ्राय खारबाय, सौराय एवनो फैग्रा बियो। मा होनना फरायखो? आलु फैसा। सुलि जानायल' मा मेथाइनि नामा? आलु गोसा। मा आलु गोसायलाय, तिरि मेरि होनायखौ, तिरि मेरि नोंनि आंनि मेथाइ दोद। नै आंना जोबहांबाय, गैला इनिफ्राय जोब्बाय आरो इनिफ्राय नै इसेबां ओंखारबाय। नै लोगोफोर, आंना फिसाजोआ मोसागासिनो आरो ओरैनो बाहेरायाव हारसिंनो। मालाय आंखौ नुहुरबाय, एसे लाजिबाय आरो, नङाबा एसे मोजाङै मोसाबाय दंमोन। लोगो गैया मा गैया, हारसिंनो मोसागासिनो आरो इयो मबाइल दामनानै। ओमफ्राय जि मोसागासिनो आंखौ नुनानै इसोर लाजिबाय, बारा मोसायाखिसै, नङाबा जि आराम मोसादोंमोन। ओमफ्राय दा लाजिबाय नुहुरबाय। गुदुंथार, गुसुखौ नायना जा। मासे मोसाबाय थायो नोंलाय मानसियालाय। नै हाथाया बायगोन आं देनि मिक्साराव खनसे जाना नायलाय माबायदि गोरा ना गुरै। आ गोरा। बुरै। दे दे, आङो नैखौ देनि दै मिक्साराव दै, ओमफ्राय आराम जानो हागोन। माइ गाब नङा, सौरायसो। ओइ ओइ, मा माइ गाबहाय? नै लोगोफोर, आं दा देबाय आरोना मिक्साराव। नै देगासिनो, एसे गेब्लेजासे देनानै लायाबाना बारा गोबावथ' नाङा बारु। ओमफ्राय नायनोसै आरो गेब्लेदोंना गेब्लेयाखै। गेब्लेबाय, गेब्लेनाय नै एसे एसे दंबावो आरो, नै एसे एसे दंबावो। गरनै गरथाम बेखौ खनसे माबाफिननानै खननैसो गाबहोबानो जागोन बे। आङो खोबनानै होफिननोसै बेखौ, आक' मिक्सारखौ अन खालामफिनसै। नै जाबाय आरोना, नै दा मिहि मिहि आराम जाथारबाय। गुदुंथार, ओमफ्राय बेबो दांनोनो हालाय लायाखै आङो। नै दा लखबनोसै आङो, मोनबाय आरो, आराम मिलनि बायदि मोनखाबाय आरो, दोमो दोमोनो। ओमफ्राय जि मिहि मिहि जाखाबाय आरो। आंथ' देदों, ओमफ्राय जि जानो बायोहाय लोगोफोर, मानो एफा जानो बायोथाय आङो। ओमफ्राय नै दा सौबाय थानोसै आरो, आङो देबाय थानोसै आरो, मोनाबायबो। गुदुंथार, दाबो गुसु जायाखै आरो। ओमफ्राय नै होबाय, सौलायनोसै आरो आं एसे। नै लोगोफोर, देखांबाय आरोना। नै इयाव गामला फिसायाव गामलासे जाबाय, ओमफ्राय नै इसानि बासन गोजायाव बेजों एसेल' जाबाय आरो। ओमफ्राय ओइनै सिङाव सिथाबनानै दं, मानो सिथाबलाबायखोथाय बियो? बेखौ माजों एरखाबावगोन आं? सिखासो नागिरनांसिगोन बेखौ एरखानो। नै सिखा नागिरदों। ओइनै फिसाजोआ मबाइल नायगासिनो मालाय। ओमफ्राय बा मानो बेबायदि नांथाना थाखो? खोस्लिजोंनो एरनोसै आङो, खोस्लिखौनो मोनबाय। नै सिथाबाखै आरोना, एसे गुदुं जानायखायसो सिथाबदों नामा। ओमफ्राय नै दा गासिबो रेडि जाजोब्बाय आरो। नै लोगोफोर, हरनि ओंख्रि ना, ना सारदो नै। आयु, मेगना गोजा जोंलाय माथो नानिया, नैनिया मासेनिया गोजा जोंलायदों। ओमफ्राय नै हाजों दैजों आरोना, नाथुर, नाथुरानो बांसिन, सोब नाथुर गोजा। नै बासिगासिनो दा। ना खावैया माथाम जाबाय। हाबा नैखो एकदम हाग्रा फिथाइयानोसै बाला। माखो? भिडिअ खालामनानै जाहोना थारना। सोगोन बे मबाइलखौलाय। याव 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 याव। ओलाय ओलाय, फैसाया बेसेबां? 10। ओमफ्राय बिखौ सोबायो एमबिखौ नुसिगोन। अ। सोर खोथानाय फैसाया सोबानो जे इयाव एमबिया जानाय? सोर खोथानाय? अबेयाव सोगोन र', अबेयाव सोगोन? इसिना इसिना। ओमफ्राय बे फैसाया जाया नङा, बे फैसाया सोनालाय बहाय आंबो नुनो? होमबालाय बिदि सोनानैनो नुयोबा दसे सोथ'ना दोननोनो हागोन। आय आय। नुयो थारो बाद गथ'। दे दे, होमबालाय सोनोसै र'।